हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथां बयखौबो आंनि अबंचा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै फिन खेबसेयाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाथिबाय स' दिनै बोथोरानो ओरैबायदि जाहैबाय जे आङो गुबुन भिडिअ बानायालासिनो दिनै कर'ना भाइरासनि भिडिअ बानायनो गोनां जादों मानो होनब्ला आथिखालाव बारहावाजों सोनारनानै जोङो भिडिअखौ बानायनांगौ जायो स' बिदिनो दिनै बारहावा होननानै बुङोब्ला कर'ना भाइरासनि बारहावा स' जेरावबो दिनै कर'ना भाइरासनि गोसारथियावनो दिनै गोबां सुबुङानो गिदों गोबां सुबुङानो माने होंगो दोंगो जादों दिनै बेजों लोगोसेनो जों बयबो मोनथिदों जे दिनै माने जनता कर्फ्यू जों बयबो खोनादों जे दिनै जनता कर्फ्यू होदों जों बयबो न'निफ्राय ओंखारनो मोना न'निफ्राय माने बायजोआव थांनो मोना जों बेखौ खोनादों आरो गोबां सुबुङा माने जोंनि गामि ओनसोलाव जायफोर बिथांमोना थायो बिथांमोनाथ' सानदों जे न' सिंनिफ्रायनो ओंखारनाङा नामा बे कर्फ्यूआ मा बियो बेखौ मोनथियाखै स' गोबां सुबुङा सानदों जे न' सिङाव थानांगौ न' सिङावनो जानांगौ लोंनांगौ न' सिंनिफ्राय ओंखारनाङा बेखौ सानदों स' एक्चुअलि बे कर्फ्यूआ बेबायदि नङा जे न' सिङावनो थानांगौ बे नङा जे बे कर्फ्यूआ मोनसे ओरैबायदि कर्फ्यू जोङो खोनादोंमोन सिगाङाव जे कर्फ्यू होदों बे कर्फ्यूआ ओरैबायदि बेफोरबायदि कर्फ्यू नङा जे आर्मी पुलिसा गामि गामि हाबनानै जे नायबिदिंनाय बेफोरबायदि नङा बे कर्फ्यूआ जों बयनिबो थाखायनो जों बयबो गावखौनो जों कर्फ्यू होनानै लादों जे जनता होनोब्ला जों माखौ बुजियो जनता होनोब्ला जोङो बयबो रायजोनिनो बे खामानि आरो बे खामानिया जों बयनिबो मावनांथाय जोंनि रायजो राजायानो जों गावखौनो कर्फ्यू होनानै लानाय बायदि जोङो न'आवनो थानांगौ जे बायजोआव ओंखारनो मोना बेखौ जोङो मानिनांगौ आरो बेखौ होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों बयबो खौसेथि नंगौना नङा बेखौ नायदों आरो बे जुदि खौसेथि दंना गैया जे जोङो गोबां जेंनाजों माने जुजिनो थाखाय जों खौसे नंगौना नङा बेखौ सरकारा नायदों आरो बेनि थाखायनो दिनै जनता कर्फ्यूखौ होनाय जादों आरो बेयो जों बयनिबो रैखाथिनि थाखायबो मानो होनब्ला दिनै कर'ना भाइरासआ ओरैबायदि राहाजों गोसारदों बेयो जे बारजों गोसारनाय नङा बेयो सासेनिफ्राय सासे बारदेरलांनाय बेयो मोनसे भाइरास आरो बेयो जेब्ला जोङो जाय सुबुङा कर'ना भाइरास जाजादों बे कर'ना भाइरास जानायनिजों जुदि जोंनि बडियाव टाच जालायो एबा खाथिथाराव थायो जेनेबा जेन 1 मिटारसो गोजानाव थायो बिब्दिहैसो गोसारदों बे भाइरासआ आरो बेखायनो ज' थानानै माने बाथ्रा रायज्लायलायनाय खोथा रायज्लायलायनाय बेफोरखौ जाहाथे गोजानाव दोननो हायो बेनि थाखाय बे कर्फ्यूखौ होनाय जादों जाहाथे ज' थालाया ज' माने बेफोरबायदि थालाया दिनै ज' माने दिनै इलेक्सननि सम बे इलेक्सननि समावबो माने जोंहा ज' थालायनाय जायो बेनिखायनो दिनै बेफोरबायदि माने मा खालामनाय मिटिं दावथिं खालामनायखौबो दिनै खम खालामनो माने बन्द' खालामथ'नाय जादों जोंहा कर'ना भाइरासआ माने गोबां गोसारदों बेनि थाखायनो दिनै इलेक्सनखौ पस्टपन खालामदों होननानै जों मिथिदों बिटिसिनि जि इलेक्सन जे फैबाय थानाय 4 एप्रिलाव जानो गोनांमोन बेखौबो पस्टपन खालामथ'नाय जादों होननानै खोनादों स' माला फिक्स खालामगोन डेटखौ जों बेखौ मोनथिथ'वाखै स' बिदिनो आङो सानदों जे नोंथांमोनाबो दिनै नैबे जनता कर्फ्यूखौ लानानै दिनै नोंथांमोना न'आव थादों आङो बेखौनो बुंनो सानो जे जनता कर्फ्यूआ दिनै बेबायदि नङा जे जोङो न' सिङाव थानांगौ न' सिङाव थानानै जोङो खामानिफोरखौ मावनांगौ बेफोरबायदि नङा बेखौसो बुंनाय जादों जे जनता कर्फ्यूनि गेजेरजों बेखौसो बुंनाय जादों जे जोङो जोंनि न'नि जि साराउन्डिं जोंनि जि बाउन्डारि दं जोङो बे न'नि बायजोआव थांनाङा जाहाथे गामि ओनसोलाव थांनाङा गामिफोरनि लामाफोराव बेरायथिंनाङा बा ज' थानानै जोङो खोथा रायज्लायलायनाङा गोबां सुबुंजों जोङो खोथा रायज्लायलायनाङा बिनि थाखायसो बे कर्फ्यूखौ होनाय जादों जे बेयो ओरैबायदि नङा जे जोङो न' सिङाव थानानै जोङो खामानिफोरखौ मावनांगौ न' सिङावनो जानांगौ थानांगौ बायजोआव न'नि सिथ्लायावबो ओंखारनो मोना बेफोरबायदि नङा स' गोबां सुबुंखौ आं खोनादों बुंनाय बेबायदि नङा स' दिनैथ' जनता कर्फ्यू बयबो न'आव दं मा खालामदों मा मादों रावबो मिथिला स' सोर मा खालामदों मा खालामाखै आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर आङो सानदों न'आवनो मोजाङै दं जानो हागौ बोथोराबो गाज्रि नालाय अखा बोथोरावथ' बयबो न'आव थायो एसे गुदुं गुसु बोथोर आरो आथिखालाव बोथोरा ओरैबायदि जाहैदों बोथोर सोलायनायजों गुदुं गुसुनि सम आरो बेवहायनो गोबां लोमजानायबो जानो हागौ गोबां लोमजासा जानो हागौ जाहाथे गावनि जिउखौ रैखाथि होनो हायो एसे लोमजाब्लानो जोङो मेडिकेलनि राहा लानांगौ जोङो ट्रिटमेन्टनि राहा लानांगौ मेडिकेलफोराव थांनानै बा देहा फाहामसालियाव थांनानै जोङो ट्रिटमेन्ट लानाया मोजां फाहामथायनि राहा लानाया मोजां आथिखालनि बारहावाया गाज्रि बेखायनो सोरहाबाफोर एसे लोमजादोंब्ला बा खर'फोर सानाय मोन्दोंब्ला गावखौनो ट्रिटमेन्ट खालामनाया मोजां एसे नायजाब्ला मोजां आङो बेखौनो खावलायो मानो होनब्ला गोबां जोङो नुदों जे मेडिकेलाव आंबो मैया थांदोंमोन गोबां सुबुङा बे मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय फैदों गोबां सुबुङा लोमजादों गोबां सुबुङा माने गोबां बेराम जादों मानो होनब्ला बोथोर सोलायदों बेजों लोगोसे बेराफारसेथिं कर'ना भाइरासआ जोंखौ नाख्रेबगासिनो दङ नारबोगासिनो दङ आरो बेजों लोगोसे
इलेक्शननि सम बेनि सायाव आङो नोंथांमोननि सायाव गाहाम हामग्लायो जाहाथे इलेक्शनखौ होनानै जोङो दावराव खालामनो नाङा इलेक्शना जागोन जोङो रायजो राजाया बेखौ दावराव खालामब्ला जाया मानो होनब्ला जोङो भट होनायनि मोन्थाइखौसो जोङो मोन्दों नाथाय खुंथायनि मोन्थाइखौ जों मोनाखै जोङो भट होनानै जोङो जायफोर बिजाथिया मोजां रोखोमै माने जोंनि दैदेनगिरि जाहैगोन दैदेनलांगोन बिथांमोनखौ जोङो सायख'नानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनाया बेसो गोनांथि जोङो सोरखौबा गाज्रि सोरखौबा मोजां बेखौ बुङा नों गोसोआवनो सानना ला जे उमुगा मोजां आङो बेनोनो भटखौ होथारगोन बेखौ साननानै ला जाहाथे दावराव जाया दावराव खालामनो नाङा दावराव खालामनानै जोङो जेबो मोना मानो होनब्ला जों रायजो राजा जों रायजोआनो जोङो माने खौसेथि जायोब्ला एबा जोङो गावखौनो सासे थार माने बे थागिबि सुबुं होननानै जोङो सानोब्ला गावबा गावनि गोसोआव सानना लानानै जाहाथे गावनि बेसेन गोसा भटफोरखौ होयो आथिखालाव गोबां दावराव बेराफारसेथिं जोङो खोनानो मोन्दों जोङो 29 एप्रिलावबो माबा मोनसे जाथाय जानो हागौ होननानै जोङो मोन्थिदों स' बेनि सायावबो दावराव जागासिनो दं आं बेनि सायावबो एसे नायबिजिरनानै साननैसोनि उनाव आङो भिडिअ होगोन होननानै सानदों स' बिब्दिनो नोंथांमोना मोजां रोखोमै माने आथिखालाव माने गोबां बोसोरफ्रोमबो जों मिथिखागौ जे मोनसे नङा मोनसे दावरावा जाखायो स' बिदिनो गोबां दावराव जागासिनो दङ स' बेखायनो बयबो सांग्राङै था मोजां रोखोमै था साब सिखोनै था गासै बिथिंनिफ्रायबो जाहाथे जोङो गावनि जिउखौ बासायनो हायो स' बेखौनो आसा फारिदों स' जोंहा मानसिनि गोसोआव गिनाय थानांगौ आरो गिनाय थायोब्लासो जोङो माने गावनि खैफोदनिफ्राय रैखाथि मोनो बेखौ जोङो बयबो मिथिगौ स' गिनाया थानांगौ स' गिनांगौ जोङो बेफोरबायदि आरो जिहेथु जोङो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जि अर्डार मोनदों बे अर्डारखौ जोङो मानिनाया गोनांथि स' बेयो जोबोद मोजां आरो जोंहा भारतनि गाहाय मन्थ्रि एबा प्रधान मन्थ्रि नरेन्द्र मदि सार बिथाङा खावलायदों जों बयखौबो जायफोर बिथांमोना गावनि जिउजों जुजिनानै दिनै जों बयनिबो रैखाथिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ जेरैबायदि जायफोर बिथांमोना दिनै माने सासे डक्टर बे डक्टरा जिउआव जोबोद गिनांगौ जानानै फैदों दिनै जायफोर बिथांमोना दिनै कर'ना भाइरास जाजानाय सुबुंफोरखौ ट्रिटमेन्ट होगासिनो दं बिथांमोननि जिउआ दिनै माने जोबोद खैफोदाव दङ बिथांमोना जोबोद गिख्रंथाव खामानि मावबोगासिनो दङ आरो गोबां माने डक्टराबो दिनै गोबां माने जोंनि हायुंसायारि हादोरफोराव माने डक्टरफ्राबो माने जिउ खोमानांगौ जादों कर'ना भाइरासनि जोहैनो स' बिथांमोननि थाखाय जोङो बयखौबो दिनैनि बोहैथि समनि दिनै 22 एप्रिल आरो बे 22 एप्रिलनि जि बोहैथि सम बे बोहैथि समनि जोंनि मोनानि 5 रिंगायावहाय जोंनो सम मोनसे खानानै होदों जे 5 रिंगायावहाय जों बयबो ज'है माने बिथांमोननि थाखाय जायफोर बिथांमोना गावनि जिउखौ माने बावसोमनानैब्लाबो खामानि मावबोगासिनो दङ जेरैबायदि डक्टर नार्स हान्थामेलानि राहा बा एयारफर्स जोंनि जिहेथु जों बयखौबो रैखाथि होनो थाखाय जायफोर बिथांमोना खामानि मावगासिनो दं बिथांमोननि थाखाय जों बयखौबो 5 मिनिट सम जोंनि बे मोनाबिलिनि 5 मिनिट सम आलादा बाथि लगायनो हायोब्ला बेयो जोबोर मोजांनि खोथा आरो लगायनो हायाब्लाबो जोङो गावनि गोसोआवनो सानना लानानै जोङो 5 मिनिट सम आर'ज खालामगोन बेखौ गाहाय मन्थ्रियाबो खावलायदों बेजों लोगोसे आंबो खावलायनो सानो जे नोंथांमोन बयबो आर'ज खालाम जे जाहाथे कर'ना भाइरासाबो जोङो जे गोसारालासेनो माने कर'ना भाइरास होबथानो हानाय राहाखौ जोङो मोनो थाबैनो होबथाजायो बेनि सायाव आर'ज खालामगोन होननानै आङो आसा फारियो स' बिदिनो जों बयबो मोजाङै था बेखौनो आङो आसा फारिनायजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोननि सेराव एसे सम नुजाथिबाय स' आङो बांद्राय गोलाव बे भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामालासिनो जानो हागौ बे भिडिअआ एसे बरिं जागोन मानो होनब्ला आङो जिराय बुंबाय हागोन स' एसे बरिं बे भिडिअआ थेवब्लाबो आं नोंथांमोननि सेराव एसे फोसावनो सानदों फोसावनानै आङो गोजोननाय मोनो स' बिदियैनो आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायबाय स' आसा खालामदों नोंथांमोना अनसायोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि चेनेलाव जिफोर गोदान भिडिअसफोर फैयो बेनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो स' बेखौ आसा फारिनायजों लोगोसे हायोब्ला शेयार खालाम गुबुनजोंबो शेयार खालामगोन होननानै आसा फारिनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय स' बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावनानै खुलुमनाय जासिहरनाय थाबाय।